लागाव दैमायाव दुगैनायनि मजायानो बेलेग नै एसे ओंखाम खुबाय मा उदैयाव उखैबायलै माला दाबो सफैया जालालै थांनाया लाबोग्राफोरा नै खामानि मावग्राफोरा मेंजोब्बाय दासो फैदों ओंखामा रायखांनाय लोगो फैबाय नै दासो फैदों एक्ट्रिसफोरा ओंखाम लाबोग्राफोरा नै दिनै एसे अलसिया आरो बिसोरो औ नै मालाय दालि खायला बाथोननो आरो नै मा बेदर बे अमा बेदर मैथा आलु नै स्रु स्रुनो आरो ओरै भाजाबाव अमा भाजा ओरैखै लागाव आरो बैखैनिया मालाय स्पेसियेल दं मैसो जादों इखै थांजाया दाख्लै गायनाया नै मोजां जाजोब्बाय गया दिनै नोंसोरखौ फोरोंगोन आं मारै कफि गायो कफि बिफां लागाव दिरुं सोंबाय बिदि बेखौ सोंसिगोन ने बरियानो दिरुंखौ सोंना लासिगोन बे सुखाबाय बेखौ गोलावखौ नै सुबाय नै दा बे दिरुंखौ बोलानै सिदा खालामसिगोन लागाव नै बिदि बोना लाबाय आरामनो ओरैखै बे बेसेबांमोनलाय 8.5 ना 9 मोनलाय फुटआ 9 फुटआव ओरै होबाय बेखौ दोसिनो आरोना दोनानै बिदि सासे साफा खालामलांसिगोन लाइन मोननै खिथु जावबाय थासिगोन आरो खिथु गायबाय थासिगोन बरिया भिउआनो नै बिदि सुबाय दान्दाजों खै फुटमोनलाय 9.5 गुवार 9 ओमफ्राय गोलावा 8.5 बिदि सननानै लाग्रोदों गासिबो एसे अलसिया आरो बे हारसिं मावनो नागिरो जावबाय खन्थाजों जावना लाबाय बिदि गुरैनो आरो सासेया बिदि एरलाना होबाय थायो एरलानायाव गोरों इयो माने जायगा स्पेस खालामना होनाय जायो आरोना एरलाबाथाय खन्था जावनो साबसिन जायो साफानो बिदि एरलायो बिदि एरलाबाय ओमफ्राय सासे बिदि जावबाय सासेया गायबोबाय थाबाय बरिया लागाव वाव बेखौ दोलाय बेखौ दोसिगोन इयाव दिरुं सुबा सिदा जायोना आरामनो फेर जाया बबाव नांगोन नामा लागाव मोजां गाय आयो फिसाखौ आंलाय बुंनांगौ नोङो बरिया गायदे बिसिबां थान्दा बोथोरा नै बिदि एसे दै गैया नालाय बिदि खालामनांगौ जायो बिलाइ बोरायखौ बोखाबाय गायनिखौ जाहाथे हासिथा बिनि दैखौ बिसिबाय ओरैजाय आरामनो ओमफ्राय नैबे हाखरखौ एसे साइज बानायबाय हाखौ एसे गुरै थाब रोदा सुनो हानाय बिदि बांद्राय गोथौ गायबाबो थैयो नालाय गावनि जखा लेभेल बे गावनि लेभेल थानांगौ आरो एसेबां ने हाखौ एसे मोजां बानायबाय दुखुनो ओरै होबाय दिरुं लेभेलै नायबाय सिदा जानायनि
साइडआव ओरै होबाय हाफोरखौ आरामनो आराम बे साइडनि आरो गोरा नारसिनांगौ नेखौ नारसिनांगौ जाहाथे दैया जमा जायो दै जमा जाबाथाय थैयो दै जमा जाबाथाय थैनायनि चान्स थायो औ बरिया बिदिनो एसे मोजां गायनांगौ गायबाय गायबाय आराम गायगासिनो दै बिराद बे सानथाम सानब्रैना गायनाया नुवाखै गोदान फैजोब्बाय बिलाइ बे कबि बिफां गोदान फैबाय बिलाइआ गोरलै फैबाय आरो बेयाव बिराद हासार दंखायोना बोसोराव 5 लाख मोन जाबाय बे थाइलेण्डआव बेरायनो हाबानो जाबाय आङो नै बिसोरनो डेन्जारफ्रा गायग्राफोरा नोगोद जालांबाय न'आव ओमफ्राय बिहर बिसोरो ओंखामजों गोरलै फैगोन ना जबाय बियो फैगोन जवाखै दासो फैजोब्बाय हेभि जालांबाय नै 3.5 बिगा जागोन आरो कफि बागाना ने 3.5 बिगा गायजासिगोन बेखौनो होनांसिगोन माने हाया एसे लावजं जाहैबाय नालाय हाया माबा ग्रीष्मबादि एखे दे बेनो एसेनोसै भिडिअ'आ दिनै गायखांबाय बेखौ गायनाय जाबाय दिनै गय गेजेर गेजेर गायदों नै कफि बिफां बेयो दालाय साहा लोंग्रा कफिया नि बिफां बिराद बरिया नै गेजेर गेजेर गायजोब्बाय